खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि YouTube चेनेल सन्जिब बर' क्रिएशननि गेजेरजों लोगोसे बयखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर आं दायो रङिया सफैबाय बेनिफ्राय रङियायाव नोंथांमोना मिथिगौ जानांगौ दिनै 5 जुनाव आबहावा सानखौ लोब्बा लाखिनानै गासै बड' इउटिउबार्सफोरा मिटआप लादों रङियानि मिलन हटेल एन्ड रेस्टुरेन्ट होननाय जायगायाव बेनिफ्राय दायो आं बे जायगायाव फैदों आरो लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना नुगोन गासै बर'नि इउटिउबारफोरखौ बेवहाय मिटआप खालामनो लेंहरनाय जादों नायलांबाय थादो लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगखौ फाइनेलि मोनफैबाय लोगोफोर हटेल मिलन हटेल एन्ड रेस्टुरेन्ट होननाय जायगायाव रङियानि नायदो नोंथांमोना लोगोफोर Oke. Nebe जाहैबाय स्प्रिं मानि स्प्रिंलाय मानि सिंजाय सिलारना जायखिजाया गगोन नामा नायनो आरोना हाथायाव फानग्रा सिलायनि स्प्रिं दा सिलायनि जानाय दे बेखौनो सुख'बो नामा जायखिजाया नायनोसै दा मा जायो आरोना चेक खालामदो बय दामा ओके बे गासैथिंबो जालायनाय थिगानो बे नायनोसै नोंनि जाहोनबो बेसेबां खामानि फुखाजों आदाया मा बुंखो आरोना आदानि माबायाव जामाराबाथ' आदाया आंजों माने गोदोराव थांनो आंना बिदिनो फाग्ला थ' मा इग' आरोना आदाया खेबसे मा नाममोनथाय सन्जिब बर' क्रिएशन बिथाङाबो फैदों दिनै बिराद गोजोननाय मोन्दों माने ओरैबायदि जोङो बे थांखिखौ लानाया साक्सेस जागोन दिनै ओमफ्राय दा गोबाङानो फैबाय गोजोननाय मोन्दों आरोना आसा खालामो दासिमबो टाइम दंबावो बा 12टा आद जाबाय 1 घन्टाया दंबावो 40-50 मिनिट दंबावो थ' जों नेगासिनो बयखौबो सन्जिब क्रिएशन ना सन्जिब बर' क्रिएशन नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दामनानै होदो ओमफ्राय नोंथाङाबो फैनानै माबायदि मोन्दों बेखौबो गोजोननाय मोन्दों दे होमबा हामबायसै आं मोनसे बाथ्रा बुंगोन नैबे बिथाङा मोनसे चेनेल दङ बेखौ साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय सन्जिब मा होनदों सन्जिब बर' क्रिएशननि जे चेनेल दं बेखौ साबस्क्राइब खालामना हो बिथाङा बर' इउटिउबार मिटआव फैदों थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय प्लिज टेक ए सिट थेंक इउ अके वेलकाम ओमफ्राय बे जाबाय जोंनि बर' इउटिउबार मिटनि हिन्जावजों कम्पिटिसननि थांखि बेयावहाय बयबो ज' खौसेथि जालायनानै गावजों गाव गोबां समफोरखौ बानायबाय आरो जोंखौ दोनगारबाय दायो जोंहा जेसेबांखिनि आलासि सफैबाय बेवहाय फिसा फिसौ जेसेबांखिनि साबस्क्राइबार नङा होमबा थ' बिथांमोनखौ जों इनभाइटेड खालामदोंमोन आरो बेवहाय जेसेबांखिनि नुजाथि फैनो हादों बिथांमोनखौ थेंक इउ जासिनाय थाबाय नोंथांमोनखौ आं मोनसे रिक्वेस्ट खालामनो सानदों जेसेबांखिनि इउटिउबार्स बेयाव सफैना दंफैयो बिथांमोना गेट खालामालासिनो सिरिजों जिरायलां जाहाथे जों डिसिप्लिन थानो हायो प्रग्रामखौ सालायलांनो हायो बेनिखायनो बे बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय मोनसे आरो नोंथांनि सायाव बेखौ बुंनो सानो आङो खेबसेबाव जाहाथे नोंथांमोनखौ आङो गले गले बुंबाय थानो गोनां जाया
जेब्ला जों मिटिं स्टार्ट खालामगोन मिटिं स्टार्ट खालामनाय लोगो लोगोनो जों जेब्ला 1 PM आव मिटिं स्टार्ट खालामगोन ना बे समाव नोंथांमोना अननानै मबाइलफोरखौ दोनथ'नांगोन मानो होनबा जों बे रायज्लायनायावहाय एसे एनै गोरोन्थिबो जानो हागौ थ' बै गोरोन्थि जानायखौ जाहाथे जोङो सोरजोंबा रिलिज खालामजाया सोरजोंबा जोङो आरोबाव कन्ट्रभार्सि क्रिएट खालामजाया बे रोङागारा ओरैबायदि खुंलायबाय मालायबाय स' बायदि बायदि स' फर प्रटेक्सन we have to make this थ' बिनि थाखायनो जोङो बेखौ बानायनाय जादों आरो बिनि थाखायनो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामनाय जादों जे जाहाथे जोंनि जे बे थांखि लादों मोनसे कन्ट्रभार्सि रेस्टर्ड खालामनायजों लोगोसे जों मोनसे प्रमिस टु बि गुड फ्रेन्ड इउटिउबार नङा होमबा थ' बेखौ जाहाथे जोङो मोजाङै साक्सेसफुल खालामनो हायो थ' बिनि थाखायनो नोंथांमोनखौ बे मिटिं खालामनाय समाव जाहाथे आङो रावखौबो नुवा जे मबाइल लानानै सोरनिबा स्पिच होनायखौ खालामनाय जोंनि फारसेनिफ्राय DSLR जों खेबनायखौ जों थागोन बेखौ जों दाननो हागोन नाथाय जों जोंनि गेजेरावनो माने खायसे सुबुंफोरा बेखौ दानो बिनि थाखायनो जों बिनि थाखायनो बे रुल्सखौ नङाबाबो मोनसे रिक्वेस्ट खालामनाय जादों आरो नोंथांमोननि सायाव मोनसे बाथ्रा बुंनो सानो बेखौ नोंथांमोना बयबो मोनखाबाय जानांगौ जे जोंनि डिटेल्स अफ प्रग्राम शिडिउल एन्ड टकिं पइन्ट फर टुडे प्रग्राम फार्स्टआव जोङो स्पिकार अफ द प्रग्राम स्टेज बेखौ जों सायख'गोन आरो लोगोसे बेनि गेजेराव इउटुब इडुकेसन चेप्टार हिसाबै लागोन जोङो इउटुब इडुकेसन चेप्टार दा नोंथांमोना साननो हागौ इउटुब इडुकेसन चेप्टारा खालि फरायनाय फरायसाफोरनिल' बे नङा जों बेवहाय बिनि सायाव बेलेगबो रायज्लायगोन इउटुबखौ खुलिनायनि सायाव थागोन बेवहाय साइन्स एन्ड टेक्न'लजि बिनि सायाव रायज्लायगोन इउटुब क्रिएटर प्रफाइल स' व्हाट्स योर प्रफाइल being a YouTuber what you make your video what you make introduce your video so बिनि सायाव जों रायज्लायगोन ओमफ्राय बिनि गेजेराव जों रायज्लायगोन इउटुब एन्ड फेसबुक कन्ट्रभार्सि जे कन्ट्रभार्सि जों जागासिनो दं मानि सायाव जों कन्ट्रभार्सि जानो हागौ जेराव बेफोरबायदि रायज्लायोबा जों कन्ट्रभार्सि जागोन नामा स' बेफोरखौ जों मानसिफ्रा साननो रोंनांगोन स' बे थेंक इउ स' माच इंट्रोड्यूस को स्टार्ट खालामनो हासिगोन जागोन जुदि मारि बिथाङा ओरैनो मालाबा बबेबा बेरायनो थांबाथाय रोंलाङोलै आंबो रोङा ओंखाम जाखांनांखाबाय लोगोफोर थांनांसिगोन मिटिङा जोबथ'वाखैमोन जोबथ'नायालाय अब्लाबो गारि हमनानै थाब थांनायनि बाथ्रा दं नङाब्ला मोनागोन ना ओंखायनो थाब ओंखारबोनाय जाबाय आरो मिटिं जोबैनि सिगांनो ओंखारबोबाय लोगोफोर हटेल आरो रेस्टुरेन्टनिफ्राय बास हमनोसै